लोगोफोरनो आंहा फुगुनि संनो नागिरदों नै बुट मटर नै ओंखाम माइब्रा एवसिगोन आरो सबाइ दाखुरा नै मोनायावनो सोमनानै दोनजोबखादों आङो माइब्राखौबो बुट मटरखौबो नै लोगोफोर दा सुखांबाय आङो संनोसै हाय लोगोफोर गुड मर्निं नै आंहा फुङाव ब्रेकफास्टआव मटर बुट फुगुनि संसिगोन माइब्रा सबाइ दाखुरा एवनोसै नायलांबाय था लोगोफोर आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामना होलां आं दा नै ब्रेकफास्टनि फुगुरि संनो नागिरदों माइब्रा एवनो नागिरदों लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै माइब्रा एवनोसै आं लोगोफोर सामब्राम बानलु सेरबाय नै माइब्रा एवदों लोगोफोर मोजां एवथुमग्रोबाय आं दसे थानानै दै होनोसै दै होजासिगोन दसे खोबहाबबावनोसै आंना एवथ्रमनाय जाबाय माइब्रा एवथ्रमनाया दै होनोसै माइब्रा दै हो बांद्राय एसे होनोसै लोगोफोरनि आङो फुगुनिखौ संबाय आरो नै एवथ्रमग्रोबाय कुकारावनो रुनोसै एवथ्रमखांबाथाय रुनोसै आरो माइब्राजों जानो फुगुनिया गेसखौ खमायो आरो नै गोदौ होफिनबाय आङो रुइबाय आरामनो दुन्दिया एरि होनोसै जिरा पाउदार एसे होनो मोदोमनायनि दसे खोबहाबनोसै फुगुनि आंना दुन्दिया होजानो जाबाय मस्ला होनानै खोबहाबखांबाय आङो दुन्दिया बिलाइ होनोसै दुन्दिया होबाय गोथाव मोनखाथारबाय आङो माइब्राजों जानोसै माइब्रा एवनायजों फुगुनियाबो मोनबाय सेब जाबाय माइब्राया मोनबाय आंना लोगोफोर माइब्रा एवनाया मोनबाय जानोसै फुगुनियाबो मोनबाय माइब्रायाबो मोनबाय माइब्रा एवनाय लोगोफोर जानोसै आं खांनानै मोनबाय लोगोफोर खांनोसै ओंखाम माइब्रा रानबाय लोगोफोर दिनैहाय ब्रेकफास्टआव ओंखाम माइब्रा जानोसै मैया दाख्लैनिफ्रायनो आसि एनथाब जाबाय थालायबाय दिनैना माइब्रासो एवलायबाय आंहा लोगोफोर फुगुनिखौबो रानखांबाय लोगोफोर जानोसैलाय रेडि गासिबो खाजाफ्रा नै जा माइब्रा जानोसै दाउ जादों मा
थाब खाबसे थारबा लोंथावला नै बेहा मालाय फिथाइ सामथाइ जागासिनो प्रसाद मा जादों मा ए हा एथाइ जादों माने हारसिं जिरायनानै प्रसाद जागासिनो मालाय दे जादो मा नै बेहाबा जाबाय नानिया बे 8 क्लासाव थांनो नागिरबाय हारसिं थांसिनो साइकेलजों मोजां थांदे सेर सेर सालायलां साइकेलजों हारसिं थांसिनो मोजां थांखा जिं जिं दुइटानिफ्रायसो जायो क्लासालाय नै 1:30 थांखाबाय लास लास थांसिनो बांद्राय गोजानबो नङा आरो हारसिं थांसिनो मा नोंना हेरमेटखौ उल्था हमखो गाखोआ मालाय आदाया हौवासो थांनो हादों फिसालाखौ ससे लामासिम दोनलांनानै फैबाय जोंहा अखौ खुनो खुवा दासो दुगैनानै गाननायखौ खुयो फिसालाखौ ससे दोनलांबाय जोङो क्लासाव दादाखौ दोनलांदों ने दादाखौ दोनलांनानै फैबाय न'आव